मासे होबाय बियो ब्रेकआप मिथिबाय हरखाब आंनि सना हंलि नोंलाय माथो गलि अ सरि आइ मिन डियारिक्स होनाय नोंनि किस खालामो मिस जिबौ नङा थेवबो होबाय नोङो बिस दे नोंसोर सानैजोंल' मोजां संसार जाहैदो दे नङा आं एक्टर गैया आंहा मटर आफाया सालायो मालायनि ट्रेक्टर सानसेयाव 1000 रां खामायो 500 रांखौ आङो खावखोमायो ओमफ्राय नोंनो आङो रिसार्च खालामो आरे बे फाग्ला बिदिनो जायोलै गोसोखांब्ला जा मिनिथावलै बै समनि जोंनि मोजां मोनलायनाया बै समनि खोथा गरम दिनै माथा जाबाय जोङो जुदा सोलायबाय जुगा नोंनि आंखौ गाबना खालामदोंमोन प्रप'ज खालामदोंमोन आंबो नोंखौ एक्सेप्ट बुङै नोङो आंखौ क्रास खालामदोंमोन आंबो नोंखौ ट्रास्ट लाबोबाय नोङो आंनि जिउआव ट्राप गाब्र'बाय दिनै आङो नोंनि सालजों आरे मारै एथ'ग्राब फेक मानसि जानो हाखो नोंबो आंनि थाखाय गाबोमोन माथो ना आंनि जिउजों गेम गेलेनोसो फैखादोंमोन नों हिनजावफोरनि गोसोखौ सैथानाबो हमनो हाया बे खोथाखौ दिनैसो बुजिबाय आं माने नोंनो बाइक गोनां बिहरनांगौ आरोना दे थांनो हागोन मेरला साफि राइडारफोर दं मुङा आंनि सुजन नङा नाथाय डन दासान आंखौ फाल्तु सोरबा जेबो बुस्थु जाब्ला आंनाव केन्सारा बुंगोन आंखौ बेसारा थाङो आङो कलेजाव साइकेलजों फोरमायबावनो आङो मा रावजों बुंना लाखादोंमोन गोरिबसो थेवबो नोङो बुंदोंमोन नांगौ आंनोसो दे जाबाय बेफोर समा बारलांबाय आंबो दाना सोलायबाय दाख्लाम नोङो आंनाव मिस कल जाबाय आङो दाना बेटल प्लेयार खोथाखौ बुजिना लाखा क्लियार बिफां मोजांखौ बिलाइ गांनैयावनो सिनायखायो नोंखौ बुजिनो आरो मा खोथा दंबावो हो थांनो नोङो आंनि जिउनिफ्राय गोजान जादों नोङो आंनिफ्राय नोङो आरोबाव नों दाफैसै आंनि जिउआव नोङो आंखौ फैना दा खालामसै फागोला Don't try to apprehend him.